जोंनि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव जिहेथुके सेकेन्ड फेज इलेक्सना बाव जागोन 10 तारिखआव। दा बेनिखायनो दिनै जोबथा केम्पेनिं सान हिसाबै आंबो जमदुवार समस्तियाव जोंनि जमदुवार समस्तिनि रायजो राजाफोरखौ लानानै बाव मोनसे गिदिर सुबुं लानाय जादों। आरो बेजोंहाय आं बेखौनो फोरमायनो सानदों, जिहेथुके फार्स्ट फेज जे बिसायख'थि जानानै थांबाय अदालगुरि आरो बाक्सा जिल्लायाव, बेवहाय जोङो 21थानि गेजेराव 16निफ्राय 17था जोङो देरहागासिनो दङ। गतिके बियो जोंनि थाखाय मोनसे गाहाम मोनसे रादाब। बेनिखायनो दिनै जोङो चिरां आरो क'क्राझारावबो 10 तारिखआव जिहेथुके 19था बियाबखौ लानानै बेवहाय मोनसे बिसायख'थि जागोन। 19थानि गेजेराव जोंबो क'क्राझार आरो चिरां मोननै जिल्लायाव सानदों, जोङो खमायब्लाबो बेवहाय 15निफ्राय 16था सिटखौ जोङो आवग्रिनानै लागोन। दा गतिके सरकारा जोंना इजिलि गठन जासिगोन। प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो इउपिपिएलनि सरकारा 15 तारिखआव शपथ ग्रहन लागोन, बेखौ जोङो रोखा जाबाय। थिग बेबायदिनो जमदुवार समस्तियावबो दिनै आंखौ एबा जोंनि दोलोखौ होबथानो हानाय खुनु बिजाथि एबा दोलो गैया। जोङो गोरलैसिनैनो जमदुवार समस्तिनिफ्राय देरहानो हागोन आरो बेयो दिनैनि सानावबो बेयो मोनसे फोरमान जाबाय। आरो रायजो राजाफ्रा गोसो गोथारै ओंखारबोदों, बयबो परिबर्तनखौ नागिरदों। मानो होननानै बुङोबा बिपिएफ दलनि 17 बोसोर सासनाव जेरैबायदि बाव दुर्निति बिथांमोना खालायबाय, रायजो राजानि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखिसै आरो रायजो राजानि उन्नतिनि मुङाव फैनाय जिखिनि थाखा फैसा आसनिफोर दङमोन, बेखौ बिथांमोना जानानै आत्मासात खालायबाय। बेनिखायनो जिखुनु बिनिमयाव बर'जों लोगोसे बिभिन्न जाथि गोस्थिया दिनै सोलायनायखौ लुबैदों। आरो बे सोलायनायनि ओंथियानो जाहैबाय जाहाथे जोङो जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां सरकार लाबोनानै जोङो मोजांथारै उन्नयन खालायनो हायो आरो बेवहाय लाइमोनफोर दङ, बिसोरनो संस्थाफोर होनो हायो। जोंनि जाय बिथांमोना फोथाराव खामानि मावो, जायफोर फार्मार्सफोर, बिथांमोननो मोजां सुबिदा होनो हायो। जोंनि बुरि पेन्सन, बोराय पेन्सन, बेफोरखौ लाफानानै जों मोजां बिथांमोननो सुबिदा होनो हायो। लोगोसेयै उइमेन्सफोरनि जे जौगानांगौ बाथ्रा दङ, गासैबो लाफानानै जे जोंनो जे उन्नयन नांमारगौ, बेखौ हास्थायफोरनि जे जौगानांगौ बाथ्रा दङ, गासैबो लाफानानै जे जोंनो जे उन्नयन नांमारगौ, बेखौ हास्थायनानै दिनै बयबो इउपिपिएल दोलोआवनो फैबाय आरो खौसेनो ज' जानानै दिनै देरहानायनि सिमांखौ नुनानै बयबो आवगायबाय आरो खामानि मावबाय। जे दिनैहाय नोंथांनि एगेन्स्टआव जे दिनैनि बे 8 थारिखआवनो नोंथांनि एगेन्स्टआव जे दिनैहाय जमदुवार समस्तिनिनो माखासे गावबुरा एस'सियेसननि माखासे गावबुराफ्रा जे नोंथांनि अभिजुगै माखासे खोथाफोर बुंबाय आरो माखासे गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा जोंनि पर्टेलनि गेजेरजों जे नोंथांनि एगेन्स्टआव जे माखासे बाथ्राफोरखौ बुंथिबाय, दा बे बाथ्राफोरा बेसेबां? माखासे मानसिया थाखागोन जायफ्रा सुबिदा बादि, जाय मानसिफ्रा 17 बोसोराव गावनो बे ओनसोलाव, बे जायगायाव थानानै जेबो मोनसे उन्नयनमुलक खामानि मावनायखौनो नुवाखिसै, बिथांमोना दिनैनि तारिखआव आंखौ आरो इउपिपिएलखौ एलिगेसन होनायनि जेबो ओंथि थानो हाया। जुदि बिथांमोना होनदोंबा बिथांमोना सासे सासे अन्ध, मेगन खानासो आरो बिथांमोना साननो हानाय जेबो गोहो गैया। साननो हानाय गोहो दंमोनब्ला थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ 39था डिपार्टमेन्ट लानानै बिथांमोना बे बिटिसि ओनसोलखौ, बे बिटिआर हालामखौ बिथांमोना खुंबोदोंमोन। आरो बे खुंबोनायाव 39था डिपार्टमेन्टनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट बिथांमोना खामानि मावफुंनाय नुनाय नङा। थेवब्लाबो माखासे जायफ्रा थाखा फैसा लानानै दालालिगिरि खालायनानै जायफ्रा गिदिंबाय थादों, बिथांमोना होनदों मा इउपिपिएल दोलोजों लोगोसे जों बिजाथिखौ बिथांमोना बदनाम खालायदों। नाथाय गाव जेराव गसंदों, गाव जेराव थाबायदों, गाव जेराव थादों, बेनो देखनो मोनसे उन्नतियानो गैया। गाव जेराव गसंदों, गाव बाव जेबो माने उन्नति जानायानो गैया। जों जे हान्था मेला खालायदों, बाव लामा सामानो गैया। जों जेराव आबाद मावदों, बाव इरिगेसन बान्दो माने दंग'फ्रानो जेबो गैया। अब्ला बिथांमोना मानि थाखाय बेखौ माने दिनै परिबर्तननि सार्थआव रायजो राजाफोरखौ फैनाय नुनानै बोरै बिथांमोना बुंनो हायो जे थांनाय समफ्राव माने बिपिएफ दोलोआ खामानि मावदों होननानै? बिथांमोना जे टटेलि जिर' जादों, खामानि जे मावथाराखै, दा बिथांमोना थाखा फैसानि दारैसो बे खोथाखौ बुंहोजादों आरो बुंदों। आरो आं दिनै होननो नागिरदों, जायफ्रा दिनै हयथ' आंनि आरो जोंनि पार्टिनि दोलोनि एगेन्स्टै बुंदों, नोंथांमोना बिथांमोनखौ सिनायनानै लाबानो जाबाय। गाबोननो। सरकार दास्लाबनो हायै बिथांमोना जोंजों खारनानै जोंजों जइन जाफैगोन। मानो होननानै बुङोबा बिथांमोननि गुस्थि सालायफ्राल' माने नांगोलनि पार्टिनि बुंदों, गोसोआ खिन्थु बिथांमोनाबो ट्रेक्टर जोबखासै। गथिखे जोंखौ रावबो माबा मोनसे गाज्रि होननानै रावबो होबथानो हाया आरो लाखिनो हाया। आरो नोंथाङा बै मानसिफोरा फैयोबा दिनैनि थारिखआव मा खालामगोन? सोरबाया जुदि आन्दायनानै थानाय मानसिफोर, गोदाव सोराव जानानै बखिनानै थानाय मानसिफोर दङ।